खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै फैबाय थानाय बिसायख'थि थामहिनबा 2025 मायथाइयाव जा बिटिसिआव बिसायख'थि काउन्सिलनि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेनि सिगांनो गोबां बिपिएफनि दैदेनगिरि बिपिएफनि मददगिरि आरो बिपिएफनि गोबां मावथि बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोआव जगदान जाहैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बेनि गेजेरावनो थांनाय 5 आगस्ट खालाराव इउपिपिएल दोलोनि गायसनथाय सान हाबाफारि जादोंमोन आरो बेनि गेजेरावनो गोबां बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदोंमोन आरो बेनि गेजेराव बुहुम बसुमतारी बिथाङाबो मिरु बिपिएफनि सोद्रोमा बुहुम बसुमतारी बिथाङा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदोंमोन आरो बे जगदान जानायनि उनावनो माखासे बिपिएफनि ससियेल मिडिया सालायगिरि थामहिनबा फेसबुक पेज सालायगिरि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफ मुंनि मोनसे फेसबुक ससियेल मिडियानि गेजेरजों बुहुम बसुमतारी बिथांखौ नंखाय बाथ्रा बुंनानै बांसावनायखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों। बुहुम बसुमतारी बिथाङा मोनसे समाव बिपिएफनि गोख्रों लाइमोननि दैदेनगिरि मिरु बिपिएफनि दैदेनगिरिमोन बिथाङा आरो बिथांखौ लानानै फेसबुक बिपिएफनि जा फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां सोंखारिदोंमोन गोबां रां लानानै बुहुम बसुमतारी बिथाङा बिपिएफ नागारना इउपिपिएलआव जगदान जादों होननानै बिपिएफनि माखासे फेसबुक पेजावहा गोसारदोंमोन आरो बेखौ लानानैनो फिन दिनै बुहुम बसुमतारी बिथाङा खेंफोरथि होदों आरो बिपिएफनि बेफोरबायदि नंखाय बाथ्रा फेसबुकनि गेजेरजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ गारनांगौ एबा नागारनांगौ होननानै गोख्रों दाबि दिखांदों। लोगोसे बे फेसबुक पेजनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो गोबां सोंखारिदोंमोन आरो बेखौ लानानैबो गोबां बाथ्रा बुंदों बुहुम बसुमतारी बिथाङा। दानिया फैदों बिपिएफ दोलोनि जाबायदि फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां मानि नंखाय बाथ्रा बुङो बेफोरखौ लानानै माबायदि गोख्रों सोंखारिदों बुहुम बसुमतारी बिथांनि बे खौरांगिरि मेलनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बै एंगलजों बे पेजनि एडमिन बिथाङा बे भिडिअखौ दाख्लैनि जयनिं जानायनि भिडिअजों बोरै सरजाबफानो हाखो? दा दिनैनि समावहाय बिथाङा सोरखौ लाजि फोनांनो सानदों? बिपिएफखौ ना इउपिपिएलखौ लाजि फोनांनो सानदों? जेब्ला सासे मानसिया बा सासे इन्डिभिजुवेला गावनि पलिटिकेल राइट्स बायदि बा गावनि इन्डिभिजुवेल चइस बायदि गावनि डिसिसन बायदि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैयोबा बे पार्टिनि खामानि मावनायखौ बा बे पार्टिनि माखासे भिजनखौ मोजां मोननानै बिथांनावहाय समाजनिफ्राय बिथांनि लोगोफोरनिफ्राय बिथांनि गामिनिफ्राय मोनसे कुइसन फैयो, बेसेबां मोनजाखो, बेसेबाङाव बायजाखो? बे मोनसे कनसेप्ट जाना थाखाबाय, प्रि कनसेप्ट बे जाना थाबाय जे पलिटिकेल पार्टियाव खामानि मावनो नोंथाङा जइन जाबाबो माबा मोनसे रायजोनो बा समाजनो बा गावनि मोनसे फिसा गामिनो कन्ट्रिबिउसन होनो नोंथाङा खामानि मावनो थांदोंब्लाबो नोंथांखौ बेबायदि साननाय नोंथांनि सायाव दोननाया आजिखालि बहुद सोलिगासिनो। बेबायदिनो जोंनि नैबे बिथां बुहुम बसुमतारी बिथांखौबो माखासे समावहाय दाख्लै बावैसो बेबायदि माखासे भिडिअ बानायदों जायखौहाय बिथाङा डिटेलावहाय क्लेरिफाइ खालामलांगोन। स' बेनि सिगां नोंथांमोना आन्दायनो हागौ जे आं जे बिथांनि साइडआव थानानै फेथेर बुंगासिनो बिथाङा सोर, बिथाङालाय मा, बबेनि? स' आङो रावबो नङा, आङो साधारन सुबुं जाय दाखालिसो बावैसो आंबो बे इउपिपिएल दोलोआवनो जइन जाहैदोंमोन एन्ड आङो बिथांनि मोजां लोगोखाय बिथांनि सायाव बेबायदि एलिगेसन होनायखौ नुनानै बिथांजों लोगोसे बेवहाय गसंफादों आरो बे भिडिअआवहाय बिथांमोना बिथांजों लोगोसे जे जोंनि पार्टि बेखौहाय बिथांमोना बायदिसिना एलिगेसनजों आरो दानि जोंनि चिफ सार बिथांखौबो बायदिसिना एलिगेसन होनानै डिफेम खालामनो सानदोंमोन। बिथांमोना बेजोंहाय मा खालामनो सानदों? जोंनि कमन पाब्लिक, कमन रायजो बा जोंनि दानि इयुथ्स बिथांमोना जोंखौहाय मिसलिड खालामनो सानदों। बेफोरबायदि इनफरमेसनजों बिथांमोना गावसिनि पार्टिखौ देरहाहोनो हाया बा सिम्पाथि गेइन खालामनो हाया। मानोना दानि समाव गासिबो जोंनि ससियेल मिडिया बाहायग्राफोरा स्मार्ट, नाथाय जोङो माब्ला अभार स्मार्ट जाफ्लाङो जेब्ला जोङो बेफोर इनफरमेसनखौहाय बबे सर्सनिफ्राय फैदों, बे इनफरमेसना सैथो नंगौना नङा, बेसेबां सैथो, मेनिपुलेट खालामजानाय नङा, बेफोरखौ जों जेब्ला नायबिजिरा जोङो मा जायो? अभार स्मार्ट जाफ्लाङो। अभार स्मार्ट जानानै जोङो शेयार खालामफ्लाङो नंगौ नङा नायबिजिरा लासे। स' बेनि सायावनो जोंनि बिथां बुहुम बसुमतारीया
गावनि माखासे क्लेरिफिकेसन गाव जे पइन्टस लानानै फैदों बेखौ नोंथांमोननि गेजेरावहाय बिजिरनानै होगोन बिथाङा बेखौ दा बुंलांसिगोन। खुलुमबाय, आंनि नामा बुहुम बसुमतारी। बयबो ससियेल मिडिया बाहायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ फिन खेबसेबाव जासिहरबावबाय। दा बेयाव आङो भिडिअ लानानै फैनांगौनि खारना जाहैबाय बेनो मोनसे आंना ससियेल मिडियाआवहाय मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो। दा बेनि सायाव आङो फंनैसो बुंगोन। दा माने बे भिडिअआ जाहैबाय आंनि बै कर'ना समनि 2020 मायथाइयाव जेब्लानाखि कर'ना जादोंमोन बिनि स्टार्टिं टाइमनिमोन आरो बे भिडिअआव नोंसोरो रोखा रोखा नुखादों जानांगौ आंनि जेन' मास्क गाननानै दंमोन बे भिडिअआव। आरो सेकेन्ड पइन्टआ जाहैबाय बे भिडिअनि बेक साइडआव मोनसे पस्टार नुदों नोंथांमोना। बे जाहैबाय माने बिउटि पार्लारनि मोनसे पस्टार नुदों नोंथांमोना। बिनि एसे गाहायावनो रोखा रोखायै माने नियार मदन महन बेखौ नोंसोरो नुनो मोनगोन नायोब्ला। आरो बिनि गोजौआवनो दङ बन्धन बेंक, जेराव आङो फैसा बख'हैदोंमोन। दा आं बुंनो साननाया बेनो, दा बे मदन महन फार्मासिखौहाय दा बे बिल्डिंनि साखाथियाव नोंथांमोना नुनाय नंला। मानो होनबा बियो आलादा जायगायावहाय शिफ्ट जाहैबाय। बे फैसाखौ आङो बै समावनो आं बख'हैदोंमन। अब्ला बबे एंगोलजों बे पेजनि एडमिन बिथाङा बे भिडिअखौ दाख्लैनि जयनिं जानायनि भिडिअजों बोरै सरजाबफानो हाखो? बिथाङा मा फोरमायनो सानदों जे बेफोरबायदि फुराना भिडिअफोरखौ लानानै पाब्लिकफोरनि गेजेरावहाय रं इनफरमेसन सार्कुलेट खालामगासिनो बिथाङा। दा दिनैनि समावहाय बिथाङा सोरखौ लाजि फोनांनो सानदों? BPF खौ ना UPPL खौ लाजि फोनांनो सानदों? दा दिनैनि समावहाय बिथाङा सोरखौ लाजि फोनांनो सानदों? BPF खौ ना UPPL खौ लाजि फोनांनो सानदों? आरो नोंथांमोना दासिमबो आंखौ फोथायाखैबा आं थार्ड पइन्टआव बुंनो सानदों जे बे भिडिअनि बेक साइडआव जे बिउटि पार्लारनि मोनसे पस्टार दंमोन, बे गाहायाव नियार मदन महन दं। जुदि बियो दानि भिडिअ मोनथारबा, रिसेन्टलि दानि भिडिअबा, बेयाव लिरगौमोन जे बै सुजुकी शरुमखौ मानो होफादेराखै, मानो एड खालामाखै बेहाय। बिथांमोना बेफोरखौबो नोजोर होनाया गाहाम। आरो बे भिडिअआवनो बे एडमिन बिथाङा मोनसे खोथा बाहायबावदों जे रायजोनि थाखाखौ बे जयेन जानायाव बाहायदों बा जयेन जानाय मानसिफोरनो राननानै होदों। बे खोथाखौ बिथाङा बुंबावदों। बियो मोनसे बिराद गिदिर इलिगेसन सासे चिफनि सायाव। दा बेनि गेजेरजों बेखौनो बुजिनो हायो जोङो जे बिथांनि एजेन्डाया आंनि गेजेरजों UPPL दोलोखौ बदनाम खालामनाय आरो बिथां प्रमद बर सारखौ डिफेम खालामनाय। जेराव बिथाङा बिराद नाजादोंमोन, नाजासेयाव बिथाङा फेलें जाबाय। आरो बे भिडिअआवनो बिथाङा मोनसे खोथा बाहायबावदोंमोन जे बियो बबे पार्टिनि जों मिथिया। माने बिथांनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै आं मा बुंनो मा मानो जादों। माने बोरैबा मिनिथावबो बेफोरबायदिबो मोनसे खोथा फैदों। माने बिथाङा BPFनि मिटिं दावथियाव ओंखारफेरगोना ओंखारफेरामोन बै समावहाय जे बियो बेफोरबायदि खोथा बाहायनो? हयथ' आंखौ लोगो मोनफेराखै जानो हागौ मिटिं दावथिङाव बिथाङा, जायनि थाखाय बिथाङा बेफोरबायदि राव बाहायदों। दा बिथांनि फारसे आं मोनसे खोथाखौ बुङो, माने बिथाङा जथेस्थ' गावनि हानायखिनिखौ खस्थ' खालामनानै एफा गोबाव समनि भिडिअखौ लानानै जे दाख्लैनि जेनाखि जयनिं प्रग्राम, बे प्रग्रामजों बुजाबनानै जेनाखि भिडिअ बानायनानै होदों, बिराद खस्थ' खालामदों बिथाङा। दा जोंना BPFनि माखासे सारमोनाहाय बिथांनो मोजां स्कप हो, जाहाथे इयुनावहाय बिथाङाबो पार्टिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हायो। पार्टिनि मोजां खामानि मावनो बिथांमोन बायदिखौ मोजाङै थुलुंगा होलांथों। नाथाय दा बिथां एडमिननि गोरोन्थिया बेयावसो जाबाय जे बिथां एडमिना जे गोजाम भिडिअफोरखौ लानानै ससियेल मिडियाआव सार्कुलेट खालामनानै जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो सानदोंमोन। आरो जोंनि इमसनजों गेलेनानै बिथाङा पार्टिखौ बदनाम खालामनो सानदोंमोन। दा जोबनायाव आं बेखौनो, बेफोर माखासे रं इनफरमेसनखौहाय बिदि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माने सार्कुलेट दा खालामथों, बिथांनि सिगाङाव आंनि खावलायनाया बेनो। आरो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै रायजोखौ दा थगायथों आरो बिथांमोननि इमसनजों दा गेलेथों।